हेलो लोगोफोर खुलुमबाय। गिबियावनो आंनि एमबि बड' इडुकेशन चेनेलनिफ्राय आरोबाव फिन खनसे नोंथांमोन बयखौबो बरायनानै लानाय जाबावबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, आं दिनै बड' जिके कुइसन एन्सार सोंनाय फिननाय लानानै फैलायबाय। दिनै आं नोंथांमोननो माखासे बड' जिके लानानै फैबाय। थारैनो जाय बिथांमोना आंनि बड' जिकेखौ नायनो मोजां मोनो, नोंथांमोना थांनानै अननानै नायहैदो। थुदो बिदिब्ला जोङो दिनै जागायदिनि। गिबि सोंनायाव दङ, थाम्फैनि आयुआ बेसेबां? बिनि फिननाया जागोन 56 दिन। 2 नम्बराव दङ, ताजमहलआ माबे दैमानि सेराव दङ? बिनि फिननाया जाहैगोन जमुना दैमानि सेराव दङ। 3 नम्बर, मा जुनारनि सालाया गोसोम जायो? फिननाय, जिराफनि सालाया। 4 नम्बरनि सोंनाय, मा हादराव नानि अखा हायो? बिनि फिननाया जागोन हन्डुरास हादराव। 5 नम्बरनि सोंनाय, सारा दुनियाव मानसिनि अनगा सबसे बुजिग्रा जिबआ मा? बिनि फिननाया जागोन डलफिन ना। 6 नम्बरनि सोंनाय, एनाकन्डा जिबौनि अजना बेसेबां केजिनि जायो? बेनि फिननाया जागोन 267 केजि। 7 नम्बरनि सोंनाय, पाकिस्ताननि राजधानिया मा? पाकिस्ताननि राजधानिया मा? बिनि फिननाया जागोन इस्लामाबाद। 8 नम्बरनि सोंनाय, बुहुमाव बेसेबां भाषा एबा राव रायज्लायनाय जायो? बिनि फिननाया जागोन 5000 राव। 9 नम्बरनि सोंनाय, भारतनि माबे दैमायाव हिरा मोननाय जायो? बिनि फिननाया जागोन कृष्णा दैमायाव। 10 नम्बरनि सोंनाय, लास्ट सोंनाय, बुहुमनि बयनिख्रुइबो बिस गोनांसिन जिबौनि मुङा मा? बिनि फिननाया जागोन किं कब्रा। लोगोफोर, दिनैनि बड' जिके सोंनाय फिननाया एसेनोसै। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो। आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै ला। अब्लानो आं जेब्लाना भिडिअ हगारो अब्लाना नोंथांमोना जेब्लायबो नुग्रोनो मोननाय बायदि। थेंक्स फर वाचिं। बाय बाय।